माइरंआनो गैला माइ लामदोंमोन आरोना बेखौनो अखा दोमैफिननायखाय थिखोबाय आङो दा अखा हाबा जारलासो जागोन होननानै राननो नांबावगौलै सान्दुंआनो गैया खम अखा हाबाय थानाय ना सान्दुंआनो गैया दसे सान्दुं दुंनायावनो लामबाय आङो खनसे दसे फोरान मोनबावबानो रानसिगोन आरो राननायालाय अखा हाबाय थानायखायनो लामनो मोनाखैमोन दसेबाबो लामनोसै नांगौबा गाबोनफोर दसे दुंबावबा बहनबावनोसै होननानै लामबाय आं माइरंआनो गैला नङाबा कन्ट्रलनि दङ कन्ट्रलनिखौबो जानो सुखुवा माबा न'नि जादाव न'निखौ लामथारबाय आं दसेबाबो आंनि थाखायनो खस्थ' मोनथारबाय ने नाहरलाय माइरं गैला माइ लामदों थिखोदों अखा हासिगोनलाय हौवानि हिनजावनि गासिबो आंनाव ज' जानानै दंजोबो खामानिया ओरै मावबा ओरै थायो ओरै मावबा ओरै थायो मावाबाबो जाला माथो खालामनो उफाय गैया मावनांगौ बायद' जाबाय माइखौ गाबोन लामबावगोन लामाबा बे रानाखै हायाना आंबो नै आखाइया आरो दा दसे उनाव थुखैबावनांगौ थुखैखां आरिखां आरो मालिस खालामदोलाय अखा हासिगोन थुखैना होनोसैलाय नै मालिस खालामनाया मलमा मोनामो आरो गरमजों बेसे थानो बोरैबा गरमजों गावबो दुगैबाय थाग्रा सुखुवा थानो ओंखायनो थुखैना होबावबाय थुखैना होआबाबो जाया माथो खालामनो उफाय गैया जानांगौ लागा जाबाय खाफालानो बेनोबा माथो खालामबावनो जायहा जाजादों बेसो मिन्थिगौ आरो लोगोफोर दा दुखु खस्थ' सहायनांगौ दुखु थाबाबो मा जाबावगोन जानाया जाना होबाय माथो खालामबावनो हामगोन दे लासैनो दा एसे लाइनाव फैहांबाय लासै सानसे एसे मोजाङाव फैगासिनो फैनायालाय आंहाबो खामानियावनो ओंखारनो हाया बेनि थाखायनो खिनाय हासुनाय बोथ्रोनाय ओरै संनाय खावनाय बिराद जारला मैया दुगैयाखै बेखायनो दिनै स्र' थुखैना होनोसै सानसे बाद थुखैदों थुखैखां आरिखां आरो दा दसे उनाव मालिस खालामना होनोसैलाय सानसेयावनो 3 गाहाम मालिस खालामना होयो आं मालिसाथ' ओरैनो डक्टरा बुंलांदों जायजों ट्रिटमेन्ट लादों बे बुंलांदों थेवबो आं 3 खालामो खननैल' खालामनो थिनदों आरो खननैयाव आं 3 खालामो मालिस खालामबाय थाबासो थैया खारसायो खोमा नङाबा एसे बोरैबा ब्रां मोनबाय थायोनो आखाइखौ मालिस खालामबासो आराम मोनो गुरैयैनो बेखायनो मालिसखौ 3 खालामना होयो आं मालिसा दसे उनाव खालामनोसै आं मोनानिखौ संनाय खावनायनि सिगां खालामनोबो सानो ओमफ्राय एखमबा बानानै संग्रोयोबो आरो आं मालिसाबो बै गोजौनिखौ नारखोनांगौनो नङाबा आखाइया माबा गाहायथिं गख्ल'बोनो नागिरो जाहैदों ओंखायनो नानाया गाहायजों नारख्लायबाय गोजौनिखौ बै गोजौजों नारखोनांगौनो नङाबा गख्ल'नो नागिरोनो गाहायजों लेमबोबाथाय बे हामनो बिराद थान जाहैदों ओंखायनो मोजां नानांगौ बोलाबायजायाबो नानाया साबधान आरो गख्ल'बोनाया बिराद थान हामनो गोब्राब बोलो एसे फैहांबाय दा नानायजोंसो खोथा आरो
माने नायाबाथाय आखाइया एसे बदा गैया नायासो मोजां बोरैबा मोनो। ब्रां ब्रां मोनो जाहैदों थै खारसाया ओंखायनो नाबाय थानांगौ आरो सानसेयाव खनथाम खालामो आं नानायखौ बेखायनो आथिङा आसिथिं एसे थाङाखै थेवबो थाबायनो हाबाय हारसिं हाजोबो थाबायनो दा ओमफ्राय आथिङा बै बिजौआव एसे थांनो नांबावगौ आसिफ्राव थांद्रायाखै मावहैथ'वाखै थाबायनो हाजोब्बाय हानायालाय लासैनो फैयोनो सोरनियाबा आखाइया आगोल सोरनियाबा आथिङा आगोल बिदि फैयो जाहैदों आखाइयाथ' दा फुरा फैनाय बायदियानो ओमफ्राय थेवबो नाबाय थानांगौ बेखिनियानो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बाय बाय।